खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बिटिसि खुंथाया दिनै हा गैजायैफोरनो हानि पाट्टा रानना होबाय बिटिआर गोरोबथा सान फालिनायनि सानसे सिगां क'क्राझाराव हिंसायारि जाथाय BKWSC इन्टारिम काउन्सिलनि थाखाय UBPOआ सोद्रोमाफोरनि फारिलाइ थिसनसिगोन गाहाय मन्थ्रिया जेरेङा फोथाराव असमिया रावजों गावनि बिबुंथिखौ जागायदों गाहाय मन्थ्रि दावबायफैनायनि सिगां आलफाया बमा बेफ्रुहोदों मेघालयनि खोला खनियाव आसामनि सा द' लेबारा गोथाङैनो फबसिनजादों आयुष्मान मित्रफोरा 5 दाननि दानबान्था मोनबाय कर्नाटकआव अन्थाइ बेफ्रुग्रा बारुद बेफ्रुनायजों कुवारिनि 7 दान लेबारफोरनि जिउ खहा सोनाब बेंगलनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि राजीव बेनार्जीआ शुक्रबारखालि बिबान नागारबाय दानिया आबुं रादाब बिटिसि बिसायख'थिनि सिगां प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ रायजो राजाफोरनो खोथा होनायखौ दिनै लाखिबाय बिटिसिनि खुंथाया दिनै हा गैजायै थागिबि सुबुंफोरनो हानि पाट्टा रानना होबाय बिटिसिनि दरब्रैबो जिल्लानि सदराव दिनै मेहेरगोनां हाबाफारि खुंनानै बिटिसि खुंथाया हा गैजायै रायजो राजाफोरनो हानि पाट्टा रानना होयो मख'नो गोनांदि बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'आव क'क्राझार जिल्लानि हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा रानना होनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बानजायनाय हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिया बिटिआर हालामनि हा गैजायै दुखुथिया सुबुंफोरनो हानि पाट्टा रानना होनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिया बबेखानि हा पाट्टा राननाय हाबाफारियाव प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव बुंदों दि दिनै बिटिआर हालामाव हानि पाट्टा राननाया गिबि खोन्दोनि हाबाफारि बिटिसि खुंथाया उननि समाव हा गैजायै साफ्रोमबो सुबुंनो हानि पाट्टा राननानै होगोन बबेखानि UPPL सोरखारा रायजोफोरनि सोरखार बे सोरखारा गोरिब आरो हा गैजायैफोरनि सोरखार होननानैबो प्रमद बर'आ बुंथिदों बेजों लोगोसेनो बिसायख'थिनि इस्ताहाराव फोसावनाय गासैबो रादायफोरखौ बिटिसि खुंथाया मावफुंजोबगोन होननानैबो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बुंदों क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय ग्रीनफिल्डआव सेथि बिटिआर गोरोबथा सान फालिनायनि सिगां क'क्राझाराव हिंसायारि जाथाय सेथि बिटिआर गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो गोनां मिरु नखर मन्थ्रि अमित शाहखौ बरायनाय बेनारखौ थांनाय हराव दुथांफोरा बिसिना गालांदों मख'नो गोनांदि बे जाथाया जादों देबरगावनि JD र'डआव बबेखानि बिटिआर गोरोबथा सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो गोनां मिरु नखर मन्थ्रि अमित शाह आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मामोनखौ बरायनानै बिथांमोननि फोसावदिंनाय बेनार पस्टारखौ गुबुन जायगायाव लागायना दोननाय जादों बिटिसिनि बारग' गाहाय आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि न'नि साखाथि देबरगाव JD र'डआवबो लागायनाय जादोंमोन नाथाय थांनाय हराव दुथांफोरा JD र'डनि पस्टारखौ बिसिनानै थेर-बेथेर खालामनाङो होननानै मिथिनो मोननाय जादों ओरैहाय देबरगावनि बे जाथायखौ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेबायदि गाज्रि हिंसायारि हाबा मावबावोब्ला दायनिगिरिखौ हमनानै जोबथेसालियाव सोनाय जागोन होननानैबो गोख्रों रावजों हुमखि होदों मख'नो गोनांदि गाबोन 24 जानुवारि खालि सेथि बिटिआर गोरोबथा सान फालिनो थाखाय बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि साखाथियावनो थानाय ग्रीनफिल्डआव लाहार-फाहार खालामनाय जादों थामथि बर' गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि जोहै बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' आरो ट्राइबेलफोरनि जुनै सोरजिनाय बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सुंद'यै BKWSCआव इन्टारिम काउन्सिल दाफुंजासिगोन बेनि थाखाय बिटिआर गोरोबथानि मोनसे स्टेक हल्डार UBPOआ इन्टारिम काउन्सिलनि सोद्रोमाफोरनि मुंनि फारिलाइखौ थियारि खालामबाय आरो बे फारिलाइखौ आसाम सोरखारनो गथायसिगोन बेनि बागै UBPOनि गाहाय नेहाथारिया सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला UBPOनि आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारिनि दैदेननायाव मैया गुवाहाटी नोगोरमायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे मावफुं मेल जानानै थाङो बे मावफुं मेलावनो माखासे गोनांथार बिथिंनि सायाव सावरायनायजों लोगोसे BKWSCनि इन्टारिम काउन्सिल दाफुंनायनि बागैबो सावरायनाय जायो आरो बे इन्टारिम काउन्सिलनि थाखाय सोद्रोमाफोरनि जोबथा फारिलाइखौबो थियारि खालामनाय जायो बबेखानि इन्टारिम काउन्सिलनि सोद्रोमाफोरनि फारिलाइखौ थाबैनो आसाम सोरखारनो गथायनाय जागोन होननानैबो UBPOनि गाहाय नेहाथारिया सुलुङाव बुंदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै आसामाव दावबायफैदों आरो शिबसागर जिल्लानि जारिमिनारि जेरेङा फोथाराव बानजायनाय गेदेरथार सुबुं गौमायाव बाहागो लाफैयो
मख'नो गोनांदि जेरेङा फोथारनि गेदेर सुबुं गौमानि गेजेरजों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दिनै 1 लाखनिबो बांसिन हा गैजायै सुबुंफोरनो हानि पाट्टा राननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बबेखानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दिनै असमिया रावजोंनो गावनि बिबुंथिखौ जागायजेनो आरो मागो फोरबोनि गाहाम हामलायथिखौबो बयनोबो बावग्रोयो आरो आसामाव दावबायफैयोब्ला गोसोआव गोजोननाय मोनो होननानैबो गाहाय मन्त्रिया बुंदों। गाहाय मन्त्रि मदिआ गावनि बिबुंथियाव बुंदों दि भारत हादरा जौगाखांनो थाखाय आसामनि जौगाखांनायाबो जोबोर गोनांथार। गाहाय मन्त्रिया आसाम सोरखार आरो सोरखारनि खामानिखौ मोजां रावजों बाख्नायदों। बेजों लोगोसेनो आसामनि जौगाखांनायजों लोगोसे आसामारिफोरनि राव हारिमु जौगाखांनायनि थाखाय रायजो सोरखारा बिथांखिफोर लानायनि थाखायबो गाहाय मन्त्रिया आसाम सोरखारखौ साबायखर बावो। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थिखौ लोब्बा लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ दिनै आसामाव दावबायफैदों आरो शिबसागर जिल्लानि जारिमिनारि जेरेङा फोथाराव बानजायनाय गेदेरथार सुबुं गौमायाव बाहागो लाफैयो। मिरु नखर मन्थ्रियाबो गाबोन आसामाव दावबायफैगोन आरो बिटिआर गोरोबथा सान फालिनायाव बाहागो लाफैगोन। नाथाय गाहाय मन्त्रि मदि आरो नखर मन्त्रि अमित शाहआ आसामाव दावबायफैनायनि सिगां सोरखारजों गोजोन सावरायनायनि हेंथा आलफा उदांआ मैया मोनाबिलियाव बमा बेफ्रुहोदों। गाहाय मन्त्रि आरो मिरु नखर मन्थ्रिया आसाम दावबायफैनायनि सिगां आलफा उदांआ रैखाथि बिफाननि केम्पआव बमा बेफ्रुहोदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला परेश बरुवा दैदेननाय आलफा उदांआ मैया मोनाबिलि 6:45 रिंगायाव दिग्बयआव थानाय 3 नं गारवाल रेजिमेन्टनि केम्पआव बमा बेफ्रुहोदों। नाथाय बे जाथायाव रैखाथि बिफाननि केम्प सिङाव मा खहा जादों बेनि बागै सुलुङाव रोखा मिथिनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि दिग्बयआव रैखाथि बिफाननि केम्पआव बमा बेफ्रुहोनाय जाथायनि बिबान रुजुनदों आलफा उदांआ। गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों आलफा उदांआ गासैबो जाथायनि बिबान रुजुनदों। मेघालयनि खैला खनियाव आसामनि सा द' लेबारफोरा गोथाङैनो फबसिन जादों। थांनाय बिस्तिबारखालि हराव जादों बे गिख्रंथाव जाथाया। जाथायनि बागै सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिस्तिबारखालि हराव खैला खनियाव खामानि मावबाय थानाय समावनो हाजोआ हरखाबै गेब्रुयो आरो लेबारफोरखौ गोथाङैनो फबसिनो। बबेखानि गिबि समाव खैला खनिनि बिगोमाया हा सिङाव फबसिनजानाय गासैबो लेबारफोरानो बांलादेशी होननानै फोरमायदोंमोन आरो बुरखांनो थियारि जायाखैमोन। नाथाय उननि समाव रैखाथि बिफाना जाथायसालियाव थांनानै फबसिनजानाय गासैबो लेबारफोरनि सह'खौ बुरखांहोयो आरो गासैबो आसामनि लेबार होननानै सिनायथिनो हायो। बबेखानि मेघालयनि खैला खनियाव गोथाङैनो फबसिनजानाय लेबारफोरखौ फारियै जिलालुद्दिन 22 बोसोर, दिलबार हुसेन 35 बोसोर, आली हुसेन 40 बोसोर आरो बिनिनो असे फंबाय मकबुल हुसेन आरो सिलचरनि आब्दुल साबुर 32 बोसोर होननानै सिनायथिनो हायो। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि हेंथायै सिगाङाव थानानै दावहा नांनाय आयुष्मान मित्रफोरा एबा आयुष्मान भारतनि सोरखारि मावफारियाफोरा 5 दाननि दान बान्था मोननो हाबाय। आसाम सोरखारनि सावस्रि बिफाना आयुष्मान मित्रफोरनो 5 दाननि दान बान्थाखौ दिहुननानै हरबाय। बबेखानि बे सोरखारि देहा फाहामसालियाव खामानि मावनाय आयुष्मान मित्रफोरनो 3 दाननि दान बान्था होदों। मख'नो गोनांदि कर'ना दावहारुफोरखौ हादरनाङै आखाइ खबना, थोरसि दामना, आलारि बाथि फोजोंना आरो हेलिकप्टारजों बिबार सारफावना मान बावनाय जादोंमोनब्लाबो आसामनि कर'ना दावहारु आयुष्मान मित्रफोरा थांनाय 5 दाननिफ्रायनो दान बान्था मोनाबाला कर'नानि हेंथायै दावहा नांबोगासिनो दङमोन। बबेखानि मागो दमासिनि सिगां रायजोनि गासैबो आयुष्मान मित्रफोरनो दान बान्था होनो बाथ्रा होनानैबो आसाम सोरखारा सिफायनायनि थाखाय दमासिखालिनो आयुष्मान मित्रफोरा सोरखारनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लानो गोनां जादोंमोन। उननि समाव आयुष्मान मित्रफोरनि दाबिखौ मान होनानै आसाम सोरखारा 5 दाननि दान बान्थाखौ गथायनानै होबाय। कर्नाटकआव थानाय शिभाम'ग्गानि मोनसे क्वारियाव अन्थाइ बेफ्रुहोग्रा बारुदआ हरखाबै बेफ्रुदों। बे बारुद बेफ्रुनायजों लोगोसे क्वारिनिनो सा 8 लेबारफोरनिबो जिउ खहा जादों। मोनथिनाय बादिब्ला शिभाम'ग्गा जिल्लानि हुनासुदु गामियाव थानाय मोनसे क्वारियाव अन्थाइ बेफ्रुहोग्रा बारुदखौ गंसे ट्राकजों लाबोनाय जादोंमोन। क्वारि सौफैखांनायनि उनाव ट्राकनि ड्राइभार आरो लेबारफोरा ट्राकखौ क्वारियावनो दोननानै दान्दिसे जिरान लादोंमोन। थिग बे समावनो अन्थाइ बेफ्रुहोग्रा बारुदआ हरखाबै बेफ्रुदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि बे हरखाबै बेफ्रुनाय बारुदआ ओरैबायदि गोख्रोंमोनदि खाथि खालानि ओनसोलफोरखौबो सोमावग्लुंनायजों लोगोसे गोबांसाखौनो सोमखिखांनो हादों होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। बेबायदि गिख्रंथाव जाथायाव कर्नाटकनि गाहाय मन्थ्रिया गोबांथार दुखु मोननायजों लोगोसे जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुङै साफायाव 5 लाखै रां होगोन होननानैबो फोरमायदों। आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो बे जाथायनि सायाव गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों।
सोनाब बेंगलनि हाग्रा बिफाननि मन्त्रि राजीव बेनार्जीआ सोनाब बेंगलनि गाहाय मन्त्रि ममता बेनार्जीनि दैदेननाय खुंथायनिफ्राय शुक्रबारखालि बिबान नागारबाय। मिथिनाय जायोदि हाग्रा बिफाननि मन्त्रि राजीव बेनार्जीआ सोनाब बेंगलनि गाहाय मन्त्रि ममता बेनार्जीनिसिम गांसे आर'जलाइनि गेजेरजों बिबान नागारनाय बाथ्राखौ फोरमायहरदों। मिथिनाय बादिब्ला हाग्रा बिफाननि मन्त्रि राजीव बेनार्जीआ सोनाब बेंगलनि विधान सभानि आगोलनो बिबान नागारनाया सोनाब बेंगलनि गाहाय मन्त्रि ममता बेनार्जीनि थाखाय गोबांथार खहा जानोबो हागौ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों। मख'नो गोनांदि सोनाब बेंगलनि गाहाय मन्त्रि ममता बेनार्जी दैदेननाय खुंथायनि गोबांसा दैदेनगिरिफोराबो बिसायख'थिनि आगोलनो दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव हाबहैखांबाय होननानैबो मिथिनाय जादों। लोगोसे राजीव बेनार्जीआ जागदीप धनखरखौ लोगो हमदों होननानै मिथिनाय जादों। जाय सोनाब बेंगलनि रायजो बेंगिरि जागदीप धनखरा राजीव बेनार्जीनि बिबान नागारनायनि आर'जलाइखौ गनायथि होदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।